बिटिआरआव मा दंबालाय मावनांगौनि माथो बिटिसिआव जा दंखायो गासिबो बिटिसिआव लाबोखानाय गासिबो पावारा मा दं बिटिआरआवलाय माखौ मावफुङो नोंसोरसो एथ' अगियान खामानि मावखायो एथ' गाज्रि खामानि मावखायो जोंबादि मानसिखौ केस होनानै जेराव जोबना दोननो नागिरो ओंखायनो आं बेखौ वेलकाम खालामदों फेरेंगा इमिडियेटनो केस होदो जेराव जोबना दोननो थांनो जेराव बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि 6 सिडुलखौ फोजोबस्रांनो नागिरदों बेखायनो बे बिटिआर सुक्तिखौ लानानै जोङो दिनै रावबो गोजोननो हाया सान्थि जानो हाया बेखायनो बे गोजोन फैबाय होनना बुंनाया सुक्ति बिटिआर सुक्ति उनाव बे मिसा खोथा एखेबारे नंखायथारो बे बिसोरो जेब्ला पावारा गैया गाबबाय बायगोन बिसोरो जेब्ला पावार गोमागोन गाबबाय बायगोन अब्ला दा जों बेखौनो नायनांगौ रायजोखौ नेनांगौ बिसोरखौनो जों बिसोरखौ सोगाबनांगौ दा बिसोरखौ माने जों पावारनिफ्राय होखारजोबनांगौ गासैबो गावनि फिसाफोरनि न'आव सावग्रासो जायोब्ला गावनि फिसाखौ बुसा बुसि खाग्रा जायोब्ला बे बोरै बर' जाथिनि सरकार जानो हागौ जोंनो आलादा रायजो नांलिया होननानै बेनो कमप्लिटजों फाइनाल सलिउसन जाबाय होनना बुंबाय दा बेबायदि मानसिया दिनै बड'फानि सानस्रि सानथौनि बाथ्रा बुंनो बोरै खम समायो गिबियावनो अनजालु इउटुबारफोरखौ आङो बरायना लांनाय जाबाय आरो लोगोसे दिनैनि दिना जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान बे जोनोम सानाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ खुलुमनाय सिबिनाय आरो मान बावनाय हरनायजों लोगोसे गासिबो रायजो राजामोनबो आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय मान बावहरनाय जाबाय जेब्लानाखि प्रमद बर' बिथांनि बिटिआर सान्थि सुक्तिया फैबाय जोंनि बिटिसिआव नङा होमबा बिनिफ्राय बिथांमोनाथ' बिराद गोजोननाय आरो डेभेलपखौ बुंबाय नङा होमबा नाथाय जोंनि रायजो राजाफ्रा बुंदों बिथांमोननि सान्थि सुक्तिखौ लाबोनायनि उनावनो माने बर'फ्रा बिराद नासयजाबाय आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि 50 बोसोर डेभेलप जानांगौमोन बै डेभेलपा माने खमायबाय होननानैसो रायजो राजाफ्रा बुंदों दा बिनि फारसे सारा मा बुङो दाथ' बे सान्थि सुक्ति फैनायनिफ्राय जे बर'फ्रा डेभेलप जाबाय बर'फ्रा गोजोन जाबाय एखेबारे मिसा खोथा बे रावबो गोजोन नङा बर' खुनु जायनाखि बर' जाथिनि सेन्टिमेन्ट गोनां मानसि बिसोरो गोजोनदों होननानै बुंनो हाया ओरैनो प्रेक्टिकेल माने जायनाखि दानि थासारिखौ नायब्लाबो बे लाइनावबो जों गोजोननाय मोनाखै मानोना जायनाखि जागासिनो दं एखेबारे खोथा बाथ्रा बुंनायफ्रा लागाम गैखाथारा जोंनि माखासे इयुनफोर खोथा बुंनायखौ नायदो भाषानि खुनु लागाम गैया भाषानि गियान गैया बेबहार गैया नों बेखौ जों बोरै सान्थि फैबाय होनना बुंनांगौ दिनै जायगा जायगा मानसि बुलाबायनाय न' बां सावना ओंखारलाबायनाय बे खेथ्रआवनो बोरै माने जों बुंनो हायो जे सान्थि फैबाय होननानै बे थासारिखौ जों नुगासिनो दंना सोरखौबा माने इभेन माने गावथारलायनायबो जाबाय जोंथारमोन जलमोन गावथारलायनाय गोबां घटना बोरै सान्थि फैदों होनना बुंनानै आरो बे देरसिन माने सान्थि गैया जाहैबाय आरो माने बिटिआर जायनाखि नामनि सुक्ति खालामबाय बे बिटिआर सुक्तियानो बयखौबो सान्थि गैयै खालामफिनदों खुनु इन्टेलेक्सुयेल खुनु लेखा गोरों मानसियाबो सान्थि मोनाखै बे सुक्तिनि फैनायनिफ्राय मानोना बे सुक्तिखौ लानानै जोंनि बर' जाथियाव गिनाय दं गिनाया जाहैबाय जोङो बिटिसि मोनबायमोन बिटिसिआ 2003आव जायनाखि एकर्ड जादों बे 6 सिडुल आन्दाराव जादों आरो बे 6 सिडुल बिटिसि जायनाखि एकर्ड जादों बे एकर्डनि गेजेरजों जों मोनसे ट्राइबेलफोरनि जायनाखि माने स्पेसियेल एरेन्जमेन्ट ट्राइबेलनि थाखाय ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन जों बेखौ मोन्दों आरो ट्राइबेलफोरनि थाखाय माने इमिडियेट ट्राइबेलफोरनि माने मोनथायनि जायनाखि गोहो होनाय बे मोनथाय गोहो होनाया बे 6 सिडुलखा बेनो 6 सिडुलानो बर'फोरनि थाखाय बा ट्राइबेलफोरनि थाखाय फिसा मोनसे रायजो बायदि मोनसे एरेन्जमेन्टखा बे स्पेसियेल एरिया माने एडमिनिस्ट्रेसन बे स्पेसियेल एरेन्जमेन्ट बे बेखौनो मिनि कनस्टिटिउसनबो होननानै बुंनाय जादों आरोखि बेयाव ट्राइबेलफोरनि थाखाय जथेस्थ' बेयाव माने मोनथाय होनाय जादों दा बिटिसिआबो मोनसे जोंनि मोनसे एरिया टेरिटरि जों मोनबायमोन 3049 गामिखौ लानानै जों मोनसे एरिया जों मोनबाय बिदिनो जों रायजोसै ओमफ्राय जों मोननै जिल्ला मोनबाय क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि दा बेखौ लानानैसो मावनानै जादों डेभेलप जादों जौगादों दा जों बेखौ हरदोंमोन आरो जों बेयावनो जोंनि माने जिल्ला दानायनि उनाव जोंनो डिसि अफिस एसपि अफिस कर्ट कासारि जोंहा फैजोब्बाय आलादानो जों डेभेलपमेन्ट खामानिफ्राबो जों जाबाय थाबाय बे मोनसे जोंनि जौगानायनि मोनसे बे माने 6 सिडुलनि मोनसे खुंथायमोन आरोखि दा दिनै बे 6 सिडुल खुंथायखौ जोंनिफ्राय बोरै बोखारफिननो बोरै माने दिनै माने फोजोबस्रांनो बे खायदायै कौशलै जों नैबे बिटिआर सुक्ति खालामदों बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि 6 सिडुलखौ फोजोबस्रांनो नागिरदों
बेखायनो बे बिटिआर सुक्तिखौ लानानै जोङो दिनै रावबो गोजोननो हाया सान्थि जानो हाया बेखायनो बे गोजोन फैबाय होनना बुंनाया सुक्ति बिटिआर सुक्तिनि उनाव बे मिसा खोथा एखेबारे नंखायथारो बे फैयाखै दा दिनै नोङो बोरै जानांगौ होनलाय बे बिटिसिनि मोनखानाय गामिखौ दानख'नो नागिरनानै होननाया बे मोजां जाबाय नामा बेखौ दिनै कुइसन खालामनांगौ जाय बिटिसि सुक्ति खालामग्रा दानि दिफेन बर'नाव सोंनांगौ बे गामि दानख'नो नागिरनाय बे माब्लाय बे मोजां जाबाय नामा नोंसिनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आरो नों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नोङो बे माने डिसिफोरनो पावार हरनाय बेथ' नोंनि एकर्डआवनो थानाय रोखा थानाय 6.4आव रोखा देरथारदों एखेबारे बिटिआर सुक्तियाव जे माने बिटिआर माने माबाया डिस्ट्रिक्टफोरनो डिसिफोरनो माने पावार क्षमता हरनाय जागोन आरो बे क्षमताखौ डिसिआ मावफुंगोन बे होननाय रोखा रोखा लिरनाय दं जाबाय दिनै समाव बर' बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो डिसिफ्रा दिनै माने 16टा साबजेक्ट 16टा डिपार्टमेन्ट लांगोन दा बेफोरो गासिबो जोंहा थांजोबगोन दा साबजेक्ट बिनि आखायाव थानाय नङा आरो दिनै मोनसे खोथाखौ आरोबाव जे दिनै जायफ्रानोखि दिनै बिटिआर सुक्तिनि बाथ्रा बुंदों बड'फानि खोथा बुङो बिरादनो बड'फानि आइडिय'लजिनि बाथ्रा बुङो बिदि सानस्रि सान्थौनि बाथ्रा बुङो बड'फानि सानस्रि सान्थौ बाथ्रा बुंग्रा मानसिफ्रा दिनै बे बिटिआर सुक्तिनि बे इन्ट्रडाक्सन लिरनायावनो सिगाङावनो 9 नाम्बार लाइनाव मानो लिरबोखो जे जोंनो बड'लेण्ड रायजो नांलिया जोंनो आलादा रायजो नांला कमप्रेहेनसिभ फाइनाल सलिउसन while taking intact the territorial integrity of the state of Assam होननानै लिरदों मानो लिरबोखो जायफ्रा बेखौ लिरनानै गारबोदों जोंनो बड'फा होनना बुंनायनि बिसोर बड'फा फानना जाबोजोब्बाय बड'फाथ' जों थोराखैमोन बड'फा माने बड'लेण्ड रायजोखौ नांला होनना बुंनाथ' बाहाय बड'फा बुंदों आं थैनायनि उनावबो गावनि दायरियाव लिरना गालांदों बड'फा खौसे जानानै थानांगोन आरो अहरह बड'लेण्ड रायजो संग्राम खालामनांगोन आरो बड'लेण्ड रायजो मोनब्लासो जों गेरेमसा हारि दानायखौ जों हागोन बड'लेण्ड रायजो जुदि मोनाब्ला जों गेरेमसा हारि दानो हानाय नङा बे बाथ्राखौ लिरना गालांदों दा दिनै एथ' मोजां लिरना गालांनाय बे बड'फानि सानस्रिखौ नोङो नेवसिनानै नोङो जोफ्लेनानै नोंनि बड'लेण्ड रायजो नांलानै लिरना गारनाय बे मानसिफ्रा बोरै बड'फानि सानस्रि सान्थौनि माने माबा फल'वार जानो हायोसो बड'फाखौ फाननाय जाबाय बिसोर बड'फानि आइडिय'लजिखौ गाफ्लेनाय जाबाय दाउथे जायफ्रा बे सुक्ति खालामदों बिसोरो अधिकार गैया बड'फा होनना बुंनायनि बड'फा फानग्रा मानसि बिसोरो दाउथे नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों खुनु माने जों रावबो गोजोनाखै आरो गोजोननो हाया आरो बे गोजोनथ' नंखाथारा 82% 82% बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंजाबाय होनना बुंदों बेनि सायाव मा फोरमायगोन सार दा बाथ्राया बे जादों बिटिआराव मा दंबालाय मावनांगौनि माथो बिटिसिआव जा दंखायो गासिबो बिटिसिआव लाबोखानाय गासिबो पावारा मा दं बिटिआरावलाय माखौ मावफुङो आरो मावफुंनांगौ गैखाया आरो बेखौ मावफुंनांगौ होनना बुंब्लाबो जों फाबसनांजाबो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौ होनना बुंब्ला खबरदार रायजोफोर आरो खुनु आफादनि मानसिया बुंनो मोना बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौ होननाय बे फाबनांगोन गासैबो बे बड'लेण्ड रायजोआव माने जायनोखि सेक्रिफाइस खालामनानै थैलांनाय मुंख्लं जानाय बेफोर मानसिखौ जों माने असनमान खालामनाय जागोन सेस खालामनाय जागोन बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया माबेखौ मावफुंनांगौलाय माखौ मावफुंनो होनो फालाय जोंलाय 82% मावफुंनो माखौ मावफुङो जेबो मावफुङाखै मा दंलाय मावफुंनोब्ला नों बे बर' रावाव 82 लाबोखानाय बर' रावा बिटिसिआव नोङो अफिसियेल लेंगुवेजनि बर' रावा आलादा मोनसे भाषाखा दा दिनै बे अफिसियेल लेंगुवेजखौ दिनै मा खालामदों बिसोरो एस'सियेट लिरना लाबाय बिसोरो एस'सियेटब्ला बिटिसिआवबो एस'सियेट जाबाय थारमाने नोंना नोंसोर डिग्रेडस खालामगासिनो दं माखौ नोंसोर मावफुंदों फालाय नोंसोर माखौ नोंसोर जु खालामदों फालाय आरो आलादा रायजो मोननायनि नाम्बार 1 माबायानो जाहैबाय बे लेंगुवेज माने आलादा रायजोखौ सेपारेट स्टेट इज क्रिएटेड अन द बेसिस अफ लेंगुवेज आरोखि दा दिनै नोङो अन द बेसिस अफ लेंगुवेज जायनाखि रायजो दानांगौ दा दिनै बर' रावा अफिसियेल लेंगुवेज जाबाय जों आलादा भाषाखा दिनै बेखौ नों एखेबारे एकर्ड खालामना लाबाय एस'सियेट खालामना लाबाय मा जागोन बे रायजो मोननायनि लामाखौ गाथेखाबाय नोङो आरो दिनै नोङो बे बाउन्डारि खोथा बाउन्डारिबो दानख'नांगौ नोङो दा दानख'दो माखासे पार्सेन्ट दंबायब्ला मावोब्ला बेखौ सापर्ट खालामगोन सोर मावगोन आरो बे 7.2 रोखा लिरदों बे माने माबा ग्रेजिं फिल्ड ओमफ्राय कास्ट लेन्ड गभर्नमेन्ट लेन्ड ओमफ्राय भारेन एरिया हाग्रा बेफोराव हाबनानै थानाय जेसेबां दं बेखौ माने गभर्नमेन्टआ माने इभिक्ट खालामजोबनानै गावसोरनि दखलाव लांगोन होननानै बे खर'आव लिरनानै दङ 7.2आव जाब्ला दिनै बे 7.2नि थाखाय जोंना हाग्रा थानाय ट्राइबेलखौसो होखारबाय थानांगासिनो मेइन खार'ना बेनो दा दिनै बेफोर मावफुंनांगौ दंमोन नामा बेफोर मावफुंनांगौ दं बे गथिखे बे पइन्ट आरोखि 82 पइन्ट मावफुंबाय माबाय बेफोर मिनिंलेस जेबो गैया मावफुंनांगौ जेबो गैखाया बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया आरो सारनिसिम मोनसे कुइसन बाव दा जोंनि जेनाखि दुलाराय बर' फरायसा आफाद माहारियारि आफाद दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा
मोनसे राजनिति हान्जाजों अपेनलि बिथांमोना लोगो जानानै खामानि मावो आरो दा बिनि थाखाय जोंनि रायजोफ्रा बुङो दिनैहाय माने एबसु गैला माने एबसुखौ माने मा होनो इउपिपिएल हान्जा जाबाय होनो दा बिनि गेजेराव सारा मा बुङो आरो दिनै जुदि राजनिति हान्जाजों बिथांमोना लोब्बा थायोब्ला दिनै बै आफादा मा जानो हागौ फाइनालि रायजोफ्रा जानाखि नुगासिनो दं जा बुजिगासिनो दं बेथ' रोखाथार दानि दिफेन बर' दैदेननाय एबसुआ दिनै बे खुनु माहारियारि आफादनि आखुथाय बेहा गैला बिसोर दिनै गावनि माहारियारि आखुथायखौ खोमाना लाजोब्बाय बिसोरो माने फरायसा आफादनि नामाव बिसोर दिनै माने राजनिति हान्जानि खामानि मावगासिनो दं दा बेखौ रोखा नुबाय दा दिफेन बर'आ माने दिनैसिम जा मावगासिनो दं बे इउपिपिएलनिसो सासे स्पक्स पार्सन सासे एडभाइजार बायदि बे मावगासिनो दं इउपिपिएलआ जुदि दिनै माबा मोनसे माने अलखद जादोंब्ला बेखौ बिदिनो हेल्प खालामबाय थायो इलेक्सनाव हेल्प खालामनायाथ' बेथ' कमन जाखाबाय आरो दिनै सरकाराव थानाय बे इउपिपिएलनि सरकार बेखौ दिनै बिसोर बुंथेबाय थायो माबा मोनसे प्रब्लेम जाबा बिसोर बानस'ना बुंबाय थायो दा जेनेबा एबसुनि बे प्रेसिडेन्ट नङा बे इउपिपिएल जे सासे स्पक्स पार्सन बे सरकारनि स्पक्स पार्सन बेबायदि बाथ्रा बुंबाय थायो एनि माबा जों नुबाय थायो आरोखि दा जे दिनै दिफेन बर'नि जायनाखि रल बेयो माने माहारियारि आफादनि आखु बेयाव दा गैला दा जोङो बेखौ इमिडियेटलि लुबैदों जे बियो इमिडियेट जुदि बेहा राजनिति हाबनायनि उद्देश्य दंब्ला बे राजनिति हाबथों माहारियारि आफादखौ बिदि माने राजनितिजों लोब्बा लाखिनानै खामानि मावथों राजनितिनि मोनसे एजेन्ट बादि खामानि मावथों दा फरायसाफोरा स्ट्रं जायोब्ला अनेक माने हारियाव माने जोंहा माबा जायो खैदां खैफोदफोरखौ जों सुस्रांनो हायो दा दिनै हारियाव जेरेखम खैदां खैफोद फैगासिनो दं दिनै मोनसे बाथ्रा दिनै फरायसाफोरा जों बुङा मा जागोन बेलाय दा दिनै नोङो हाफोरनि खेथ्रआव फंसे खोथा बुङासै मा बुंखो फंसे खोथा हाफोरनि बाथ्रा बुङाखै बिसोर दिनै दा 2012आव आं मोनसे उदाहरन होदों बे थाखिमारि गामिनि 31 घर न'खरा दिनै गुबुन हारिजों माने होखारजानानै खारबोजोब्बाय गासिबो थाखिमारि बिलासपारा साब डिभिजन आन्दाराव बे गामिनि 31 घर बर' फेमिलिया दिनै गारनानै गामि सिदाय खालामजोब्बाय दा दिनै एबसुनि आन्दोलनाव जानाय घटना बियो दा उथे दिनै बिसोरो दायथ' लानांगोन गावसोरनि आन्दोलनाव बे जादों जिथु दिनै बिसोरनि बेबस्था लानांगौ खुनु खबर लायाखै थाङाखै बिसोरो बरंसो बे मानसिनिफ्राय बिसोरो फैसा माने खांना लायो बिसोरो दिल्लीयाव थांनो बबेबा थांनो फैसा लायो बिसोरो दा बिसोरो मा बुंदों बिसोरलाय दिनै माने बै माने क'क्राझारनि सानजा जायो बे फ्लाइअभार सेर-सेराव बिसोर दखान होनानै जायो दा जोंनि बर'आ जुदि आलादा बड'लेण्ड रायजो बिनायनि नामाव जुदि भुगिनाङोब्ला न' बां गारनासो खारनांगौ जायोब्ला हा मा जागोन बे जाथिया रायजोबो मोना फारसेजों रायजोबो नागारनानै लिरना गारबोयो आरो जाथिबो न' बां गारना खारनाङो दा बे आरो फारसेजों माने गसाइगावनि माने साब डिभिजन आन्दोलन नायदों गसाइगाव बे गासै 7थासो गामि आरोखि बे माने सुखान बावनाय फाकियागा नीलकुमारी ओमफ्राय बे 7थासो गामि दं आरोखि दा बे गामिनि बर'फ्राबो दिनै 2014आव माने सावथाल बर' जेरैखि दावराव जादों बेयाव गिनानै गासिबो खारबोजोब्बाय आरो बे जायगायाव माने सावथाल मानसिफ्रा सेना लाफैजोब्बाय दिनै बे गामियाव गासिबो हाबफैजोब्बाय दा बेयाव जे बिसोरखौ दोनहैफिननांगौ बेयावथ' बिसोर जेबो फंसे खोथा बुङा जों जेब्ला जरनजारि सुरक्षा मन्थ्रि जानानै माने एसडिअखौ गसाइगाव एसडिअखौ जों बुंहैदोंमोन बिथांमोना मोनसे मन्दलखौ माने इनकुवारि खालामनो थिनदोंमोन जों जेब्ला इउटुबाव बुंबाय थायो निउसाव बुंबाय थायो दिफेन बर'आसो निउसाव बुंबाय बायदों मोनसे बे ओरैनो जास्ट खेबसे बुंनायल' बे जेबो इनिसियेटिभ लाखै जेबो गैया दा जातीय आफादनि दायथ'आ मामोन फालाय दिनै नोङो जाथिया माने आलाय सिलाय जाबाय न' बां गारना खानांबाय बे समाव बिसोर जुदि बेखौ नायाब्ला खबर लायाब्ला हाब मारै जागोन दिनैहायनो माने ओरैनो बेल ब्लकनि खोथा साइकेल गिदिंफायो खिन्थु बेल ब्लकआव मा दं मा गैया दिनै बिसोर जेबो खबर गैया बिसोर खुनु डाटाबो मोनसेबो गैया बिसोर खुनु इनफरमेसन गैया बे ब्लकनिफ्राय जे इलिगेल मानसिखौ ओंखारनांगौ बिदि बिसोरना बिसोर इनिसियेटिभ जेबो गैया समाव सानैसो मोनसे सोंथि मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननाय समाव बै चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' फिसाफोरनि न'खरफोरखौनो माने इभिकसन खालामनो नागिरनाय इभिकसन खालामनाय आरो बेवहाय फरेस्टनि मानसिफ्रा जोंनि बर' मानसिफोरखौ बा बर' बिमा माहारिफोरखौबो माने बुग्लुं सुग्लुं खालामनायखौ जों नुनो मोन्दों दा बेफोरबायदि जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफ्रानो जेरावनोखि जोंनि बर' फिसाफोरनि बेसेन गोसा भटजोंसो बिसोर साफा साफा लिडार जानो हादों बिसोर दिनै पलिटिकेल पावारखौ गावबा गावनि आखायाव लाखांनायनि उनावहाय आरोबाव जोंनि बर' फिसाफोरखौ माने पलिटिकेलि पावारखौ इलिगेलि बाहायनानै टर्चार खालामनायखौ जों नुनो मोन्दों दा बे बिथिंनि सायाव सारा मा बुंगोन बेथ' एक नम्बरावनो जोबोद अननाय बाथ्रा जादों बियो मोजां जायाखै गावनि बर' फिसाखौसो गावनि मानसियासो ओंखारोब्ला
दिनै बे बर' जाथिया बहा थांबावनो दिनै बिटिसिखौ मानि थाखाय दादों होनबालाय बिटिसिखौ दादों बर'फोरनि माने आत्मनिर्भरनि थाखाय बर'फोरनि माने सर्बांगिन उन्नतिनि थाखाय बर'फोरनि रैखाथिनि थाखाय बेखौ दानाय जादों गोबां सेक्रिफाइस खालामनानै गोबां मानसि जिउ गारनानै बे बिटिसिखौ दानाय जादों दा बिटिसि दानाय उनाव बिटिसि सरकारा जुदि दिनै गावनि फिसाफोरखौ प्रटेक्सन होनो नागिरै गावनि फिसाफोरनि न'आव सावग्रासो जायोब्ला गावनि फिसाखौ बुसा बुसि खाग्रा जायोब्ला बे बोरै बर' जाथिनि सरकार जानो हागौ बले दिनै हाग्रा ओनसोलाव थादों हाग्रा ओनसोलाव सोर थाखै दा प्रश्न बे हाग्रा ओनसोलाव थानाय हाग्रा ओनसोलाव माने जायफ्रा दङ बिसोरो लिगेल ना इलिगेल दिनै बेखौ सरकारा नागिरनांगौ दं दिनै मानो नागिराखै दिनै दा दिनै मोनसे आयेन बानायदों माने भारत सरकारा जे फरेस्ट डिवेलार्स एक्ट आयेन 2006नि दा 2006नि फरेस्ट डिवेलार्स एक्ट फरेस्ट राइट्स एक्ट बेबादिब्ला ट्राइबेलफ्रा 2006सिम जायफ्रा दंफैखायो हाग्रायाव बिसोरखौ जेबो खालामनो हाया बिसोर थानो मोनो बिसोरनो हा हु हो नोङो बिसोर थानाय बेबस्था हो न' बां माने खालामना हो गभर्नमेन्ट जारि सेंसनखौ हो लामा सामा बानायना हो दैखर बानायना हो स्कुल बानायना हो बेफोरसो सरकारनि दायित्व दा बे 2006आव जायफ्रा दंखायो नों बेखौसो बर'फोरखौ होखारबाय थायो दानि चिरां जिल्लायाव जादों बेयाव बे माबा बाजाराव बेयाव जारिखौ होखारदों बेथ' इलिगेल थार एखेबारे बेयाव डिअफआनो गावसोरनो बे जायगायाव थानाय मानसिफोरा 2006सिम दङ होननानै लिरना खानाय दा 2006सिम दंखाथारोब्ला नों बबे आयेनजों होखारगोन बिसोरखौ नोंथ' होखानो हाया नोंथ' इलिगेलसो मावगासिनो दं दा मानो होखारबानो दा दिनै हरेस नों बे जायगायाव गोबां माने माबा दङ गुबुन जाथि मानसिफोर दङ जायफ्रा ट्राइबेल नङा बे ट्राइबेल नङि मानसिफ्रा फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि बादिब्ला बिसोरो थार्ड जेनेरेसन सिगां थानाय जानांगौ बे हाग्रायाव थार्ड जेनेरेसन बा मोनसे जेनेरेसनाव 25 बोसोर लानाय जायो दा 25 बोसोर लायोब्ला अब्ला बिसोरनि बोसोरा जायो थानाय बोसोरा जायो 1930 जायो 1930सिम बे जायगायाव थानाय जानांगौ 1930आव थानाय मानसिफोरखौ माने बे जायगायाव माने दंखायोब्ला अब्ला थानो हायो खिन्थु 1930 सनसिम थानाय मानसियानो गैयाब्ला बेयाव गोदानब्ला बे उनाव फैनायब्ला नान ट्राइबेलफ्रा होखारनांगौ दा दिनै जों नुगासिनो दं बे ओनसोल बे हाग्रा ओनसोला एखेबारे गोदान हाबनाय 1930 नङा 2000नि उनावसो हाबनाय 2006नि उनावसो हाबनाय दा दिनै बेफोरखौ दिनै जेबो खालामा बिसोरखौ होखारा जेबो खालामा दिनै जेबो खालामा बिसोरखौ बेसेबां अननाय बिसोरखौ दोननो जेबो बुंनो हाया हरेस गावनि फिसाखौ होखारो न' बां सावनाय ना आलाय सिलाय खालामनाय दा दिनै बर' फिसाफ्रा बबाव थांगोन दालाय बे रोखोम जायोब्ला गावनि फिसाखौ जे आलाय सिलाय खालामोब्ला दिनै बे सरकारनि दायित्व मामोन गावनि फिसाखौ खांनाय बे गोरिब गुन्द्राखौ नायनाय बे गोरिब गुन्द्राफोरनो हा हुनाय थांनानै थानाय जिबन खालामनाय बिसो जानांगोन दिनै बेखौ खालामाब्लानो बिसोरखौ जुदि न' बां सावै होखारबाय थायोब्ला बे बर' जाथिया स्टेबोल जानो हालाब्ला माब्ला स्टेबोल जाबावनो जेरैबो बेयाव थायो न' सावजायो जेरैबो होखारजायो आरो जेराव थायो गिलुं बबा दख'ना दानसुलायनाय दख'ना बुखुलायनायसो जानो लांबाय दा मा जागोन बेलाय बेथ' अननाय बेखौ निन्दा खालामो जों आरो बेखौ जानो होना आरो बर' जाथिया सांग्रां जानांसिगोन दा जेरावबो दा दिनै बोस्रांनाय मानाय दिनै बर'नि मेगन मोदैखौ नुनानै बिसोर माने रंजागासिनो दं खुसिगासिनो दं बेसेबां मानसि गाबगासिनो हाग्रायाव थानानै न' बां सावजानानै न' बां गैयिनि जि जोम सावजानानै बेसेबां दुखु जागासिनो दं दिनै बिसोरनि समाव दिनै गावस्रा माने बिदिनो सान्थि फैबाय गोजोन फैबाय होननानै रंजागासिनो दं खुसि जागासिनो दं मायाथ' अननाय बेलाय आंहाय रायजोखौ खावलायनो लुबैदों रायजोफोर दिनै रायजो राजानि मेगन मोदैखौ बुजियाखिसैब्ला दुखु दाखौ बुजियाखिसैब्ला जोंबो बिसोरखौ माने बोस्रांनायनि दायित्व नांसिगौ जोंहाबो खमथा दं रायजो खमथा दं जोंहाबो खमथा जाहैबाय बिसोरखौ जों होस्रांनांसिगौ जाबो जोंखौथ' मा होस्रांनो बिसोरो होस्रांग्रोनां सिगां जाय जाथि बिरोधि जाय जाथि द्रहि जाय गोरिब गुन्द्रानि माने बेरेखा सुथुर बे गोरिब गुन्द्रानि सुथुरफोरखौ सिगां होख्रायग्रोनांगौ अब्लासो बिसोर रियेलाइज खालामनो बुजिगोन बिसोरो मेगन मोदैया मा जिनिस बिखा गावनाया मा जिनिस थुफा मा जिनिस अब्लासो बिसोर बुजिगोन बिसोरो जेब्ला पावारा गैया गाबबाय बायगोन बिसोरो जेब्ला पावार गोमागोन गाबबाय बायगोनब्ला दा जों बेखौनो नायनांगौ रायजोखौ नेनांगौ बिसोरखौनो जों बिसोर सोगाबनांगौ दा बिसोरखौ माने जों पावारनिफ्राय होखारजोबनांगौ थानमोना बिसोर बर' जाथिनि बिसोर सेबक नङा बर' जाथिनि नायग्रा नङा बिसोरो आरो बर' जाथिखौ बिसोर दैदेनग्रा मानसि नङा बर' जाथिया खुनु उन्नतिनि खामानि मावा बर' जाथिनि मावा बिसोर दुथां मोनसे बुंगासिनो दं सान्थि फैबाय गोजोन फैबाय बिराद मोजां परिबेस बिसोरनि समावनो मानसि बुथारनाय जागासिनो दं गोबांनो बिदि सरकारनि समावनो गोबां जाबायना माबायाव अनेक गियानफोराव झारबारियाव बावसारि मानसि गावथारनाय चिरां जिल्लायावबो माने फेन्दाव मानसि गावनाय आरो माबायाव माने बे थाख्लायनियाव मानसि गावथारनाय बेथ' सोरनि समाव जादों बेलाय आरो नैबे माबाफोरखौ जोंसारमोन
जरमोन गावथारनाया सोर जौ जादों बे दानि सरकार जौ जादोंना दा बेखौ बुंब्ला जों दाय जागोन नामा आरो दिनैसो ओंखारगासिनो दं माबागासिनो दं सिगि सौ खालामगासिनो दं बेखौ बुंब्ला जों दाय जागोन नामा आं बेयावनो मोनसे दाजानो लुबैदों दाखालि आंखौ माने जोंना माने फेरेंगा बसुमतारी EM बिथाङा एरेस्ट खालामनो नागिरदों आंखौ माने कर्ट केस होनो मानो होनदों आं बिराद माने बेखौ खोनायोब्ला माने गोसोआव मोजां मोनो आरोखि नोंसोर जे एथ' अगियान खामानि मावनो हायो एथ' गाज्रि खामानि मावनो हायो जोंबादि मानसिखौ केस होनानै जेलाव जोबना दोननो नागिरो ओंखायनो आं बेखौ वेलकाम खालामदों फेरेंगा इमिडियेटनो केस होदो जेलाव जोबनानै दां थांगौ जेलाव दाथ' रायजोफ्रा बिसार खालामगोन बेखौ दा जोंबादि मानसिखौ जेल जाहोबाय मिथिगौ जों मा मावगासिनो दं जों मा मावाखै दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मन समनिफ्राय जों माने बेजों थाफानानै जों आन्दलन खालामदों जोङो थै-थां आन्दलन बारसोमदों दा बिनि फिल'सफिखौ लानानै जों दिनै दंगासिनो दं गेरेमसा बर' हारि दानायनि जायनाखि सान्थौ बे सान्थौखौ लानानै जों दिनै जाथिनि खामानि मावगासिनो दं जों जाथिनि खहा खालामनाय मोनसेबो जों बाथ्रा बुङा फेरलेबसो जों गाज्रि खामानि मावा दा दिनै बेखौ मिथिगौ बयबो रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोनासो दिनै मिथिया बे माने दानि बिटिआर सरकारनि EMफ्रा बिथांमोना जेबो मिथिया दा बिथांमोना गावसोरनि भुल मावनायखौ बुंनो थाखाय दिनै बे बुंग्राफोरखौ जों बोरै दबथायनो बोरै नाख्रेबना दोननो बेखौ नाजायो दा जोंबादि मानसिया दिनै सैथो खोथा बुंबाय थानाय जोंखौ दबथायनानै सिरि थानो सिगि सौ खाबाय सिरि थानो बेखौ नाजायो जायफोर जोंखौ माने जेल जाहोदों आदा जेल जाहोनो नागिरदों दा बेफोर आरो जोंथ' अनेक नुदोंना इउटिउबाव जे बुबावनाय जाबावबाय दानिया अनेक मानसि बुनाय जाबाय सोरखौबा दाननाय जाबावबाय दा अब्ला बे मा सान्थि बिनाया बेनो नामा सान्थियाव होनदों माखौ सान्थि दंमोनलाय सान्थि बेनो सोरनि थाखाय सान्थिया दा बे गिदिर कुइसन जायो दा दिनै साधारन बे माने NDP-नि अस्त्र गथायनि थाखायनो बिटिआर नंखाय बिटिआर सुथि खालामनानै NDP-नि अस्त्र गथायनायनि उनाव सान्थि फैबाय होननानै जागोन नामा